अन्थाइगाफोर। मानोना दिनै बेखौनो लाना आं फोरमायनो सानदों, जेरै बियो बिमा मारियामा मा मा बान्था मोनामोन। जेरै गिबियाव सोरो मारियामखौ जिसुनि बिमा जानो हानायनि गिबि बान्थाखौ होनाया जादों बिनि सायख'जानायानो। जिसुनि बिमा जानो थाखाय गिबियाव बेखौ सायख'नायनि गिबि बान्था, बे गावनो जिसुनि बिमा जानो होननानै गावखौ सायख'ना लायाखैमोन। जानो हागौ जोंनि गेजेराव सोरबा आंखौ प्रेसिडेन्ट हो, आंखौ सेक्रेटारि हो, आंनो माबा मोनसे बान्था हो, बिदिनो सायख'ना लानो हागौ। गाव गावखौनो मान मोननो लुबैनानै, गेदेरथार मासियाव मोननो लुबैनानै, आर'नाइ मोननो लुबैनानै खायसे खायसे गावखौ सायख'नाबो लाग्राफोर मानसिफोर थानो हागौ। नाथाय बिमा मारियामा बे गावखौ इसोरनि बिमा जानो होननानै बे गावखौ सायख'ना लायाखैमोन। अन्धगामा इसोरासो बेखौ सायख'दोंमोन। बेनो मारियामनि इसोरनिफ्राय मोननाय गिबि बान्था। दा अन्धगाफोर मा माबायदि बान्था? जेरै जोङो दहाय मिथिनो मोनबाय, सोरगोआव गोथार जहननि नुनायाव बियो 12था किरिटिफोर, बे गिदिर बान्थाया सोरगो रायजोआव। जोंहाबो बिदिनो मोनफा मोनफा बान्थाफोर जानो हागौ दोनखाजाबाय। जाय मोजांनि बान्थाफोर सोरगो रायजोआव, बियो किरिटिनि बान्थाखौ मोनाबो जानो हागौ, नाथाय सोरगो रायजोखौ मोननायनि बान्था, जायफ्रा इसोरखौ मोननानै मोजाङै जिउ जादों, फोरबोखौ मोननानै थैलांदों, बिनि बान्थाया सोरगो रायजो। दा आइ मारियामनि बान्थाखौ लानानै जों दिनै रुजुगासिनो दं। बे बान्थाया अन्नागाफोर मिथिंगानि गेजेराव मोनब्रबनाय एबा सोरबा खारनाय बारनायजों मोननाय बान्था नङा, नोंनि आंनि सायख'नानै मोननाय बान्था नङा। सोरगोनिफ्राय सायख'जानाय बे गेदेर बान्था, मारियामनि बान्थाया सोरगोनि सायख'नाय बान्था। जोंबो सोरगोनिफ्राय सायख'जानाय बान्थाखौ मोननो जोंबो दिनै अन्धगाफोर इसोरनियाव जोङो गावखौ गथायनांगौ। मारियामा सुबुंनि जारिमिनाव जोंबादि सुबुं जानो हागौ, जोंबादि मानसि जानो हागौ अन्धगाफोर, नाथाय बियो दा गैयालासेनो गोरबोनिफ्राय जोनोम जानाया बिनि थाखाय मोनसे गेदेर बान्थाबाव। नाथाय जों बिमानि गोरबोनिफ्रायनो दा गोनां, बिमानि गोरबोनिफ्राय जों पापजोंनो सारि जाखानाय। गितफोरनि 51 5फोराव लिरनाय दं, नायदो, आं बिमानि गोरबोनिफ्रायनो पापजोंनो अधोरोमजोंनो जोनोम जाखाबाय। बाइबेलाव जोंनो रोखा रोखा। बेनिखायनो पापजोंनो जों सारि जाखानायखाय अन्धगाफोर, बेनिखायनो जों गोरलैयावनो बियो बाप्तिस्मा मोननो गोनां। बाप्तिस्मा बेनिफ्रायसो जादों, नङाबा गोरलैखौबो बाप्तिस्मा होआमोन। देरनानै लावनानै बाप्तिस्मा होनाय बेखौ जोङो अन्धगाफोर जारिमिनावबो थोनाखै, बाइबेलावबो थोनाखै। मानोना बै पापनि थाखायसो बाप्तिस्माया। मानोना गोदानै सारि जाफिनाब्ला, माने बाप्तिस्माखौ बुंदों, गोदानै सारि जाफिनाब्ला रावबो, बेनि ओंथिया जादों उन्दै गेदेर बोराइ बेन्थ' गासैखौबो रावबो होनदों, बे सोरगो रायजो मोना। निक'दिमजों जेब्ला जिसुजों जेब्ला सावरायो, बे बाथ्राखौ जिसुआ बुंदों अन्धगाफोर। नाथाय जोङो मानसिफ्रा बिजिरनानै गावनि गोसो, बे गथ'आ बुजियाखै, बे पापनि सोमोन्दै जेबो मिथियानो, खायसे बिजिरनो हागौ। बे मानसिनि बिजिरनाय, नाथाय बाइबेलनि बिजिरनाय बे नङा, बाइबेलनि बोसोना बे नङा। बे उन्दैयाबो जुदि पापखौ लानानै सारि जादों नालाय, बे पापखौ मुक्ति मोननो थाखाय पापनिफ्रायनो बे बाप्तिस्माखौ लानो गोनां जायो। नाथाय बे बाप्तिस्माखौ मोनालासेनो बे गथ'आ आदि पाप, आदमनि मावनाय पापखौनो लानानै बे थैलाङोब्ला, अब्ला बै बिजिरगिरिफ्राबो दायनिगिरि जाबाय। जायफ्रा बेखौ बाप्तिस्मा होआसै, बेबो बैसोरबो दायनियाव बिसोरो दायजों बाहागो मोनफाबाय आन्दागाफोर। बेनिखायनो दिनै बे गोरलै गथ'खौनो जोङो बाप्तिस्मानि, बे आदि पाप, आदमनि मावबोनाय पापा बेनाव दङ। दा बेखौनो बे मुक्ति मोननो थाखायसो बे बाप्तिस्माखौ होनाय जायो आन्दागाफोर। जानांगौ दिनै जोङो बेखौ मारियामनि नों आरो आं बादिनो सुबुं जानो हागौ, नाथाय बे दा गेलासै गोरबोनिफ्राय जोनोम जानायानो मोनसे गेदेर बान्था। पापा बे मारियामनियाव मालाबाबो साफिनो हायाखैमोन आन्दागाफोर। जिउ जोबनायसिम बियो पाप मावाखैमोन आरो पापा बेनाव गैयामोन आन्दागाफोर। माखासे मानसिफ्रा बिनि गोथौ बाथ्रा जारिमिनखौ हाबसोनायखौ मिथियैखाय बेबायदिनो बै नों आं बादिजों रुजुनानै बेबो पापि बेखौ बुंनो नागिरो आन्दागाफोर। अब्ला बेबो पापिब्ला, बिनि गोरबोआवनो पापिब्ला, बै जोनोम जानाय बे फिसा जिसुआबो पापि होननाय जादों। पान्देगाफोर मैला पात्र थाबायब्ला, मैलानि बे आगजुआव थाबायब्ला, बै मोजां बुस्थुआबो आगजुआबो आगजुआव थाफानानै बे गाज्रि जाफागोन। पान्देगाफोर, बस्थासे आलु मोजाङाव दरसे आलु गेसाव दोनोब्ला बे बस्थासे आलुआबो सेवफाजोबगोन। अब्ला मारियामा जुदि गोरबोआवनो फाफिब्ला, बे बिनि सारिजानाय गथ' जिसुआबो बेबो फाफि होननाय जादों। बेबो मैला दाग। बे मैला आरो दागाव मारै बियो गोथारा फैनो थानो हानो? अनलेगाफोर, बैखौ जों गोथौयै बिजिरनांगोन। जानो हागौ इसोरनि बिमा जानो थाखाय थाम थिम जानायावनो, बे जेब्ला रेडि जायो, थाम थिम जानायावनो बिनि मोजां बान्थाखौ जों रोखा रोखा नुनो मोन्दों। बेनिफ्राय जोङो बिनि थाम थिम जानायानो जों नुनो मोन्दों। बिनि थाम थिम जानायानो बिनियावनो दाग गैयानो जों मोनदांहोनो हायो। दिनै अनजागाफोर, मारियामनि माखासे मोजां मोजां बान्थाफोरखौ आं दिनै एसे बिजिरनो लुबैदों। मा मा बान्थाफोर मोनामोन? अनजागाफोर, जोंनावबो सोरबा सासे गथ'नो सानसेखालि "नायदो आंकोल, आंनि आलमारियाव गोबां फार्स्ट, सेकेन्ड, थार्ड मोननाय बान्थाफोर, ट्रफि दं, सिल्ड दं। आं खेला गेलेनायाव मोननाय नै गल्ड मेडेल मोननाय, मोजां मोजां सार्टिफिकेटफोर, बेफोर मोजां मोजां बान्थाफोरखौ बियो खोन्थाजोबदों।" आं जेब्ला मोनसे न'खराव आलासि जानो थांनायाव, बे गथ'आ मोजां स्पर्टस गेलेग्रा, बेबायदिनो बे गावनि मोननाय बान्थाफोर कालसाराव आरो बेजों लोगोसे स्पर्टसआव माखासे मोजां मोजां बान्थाफोरनि ट्रफिफोरखौ बे आंनि थाखाय बे खोन्थाजोबदों। थिग बिदिनो जोंनि जिबनावबो माखासे मोजां मोजां मोननाय बान्थाफोर थाखोमानो हागौ इसोरनि नोजोराव। दानिया आइ मारियामनि बेबायदि इसोरनि नोजोराव माबायदि बान्थाफोर मोना? एक नाम्बाराव बान्थाया बेनो, बियो एक नाम्बाराव गिबि बान्थाया जिसुनि बिमा जानो हानायनि, बेनो जादों गिबि बान्था। जोङो जेरै अनदेगाफोर, इसोरनि बिमा जानो, बे बिमा मारियाम बादि इसोरनि फिसा जानो, इसोरनि गथ'फोर जानो, इसोरनि मारियाम बादि बिमा जानो जोङो हायाखै नामा? जेरै बियो जिसुनि बिमा जानो हानायनि बान्थायाव बिमाल' जायाखै, बियो बिनि जिउआनो, आन्दागाफोर, बिमा जानायजों लोगोसे बिनि जिउआनो दाग गैया। मारियामा इसोरनि सायख'नायाव जिसुखौ गोरबोआव बियो नाजावदों। बे मालाबाबो नेवसियाखै, मालाबाबो नेग्लेक्ट खालामाखै। जा इसोरनि फिसा जिसु, जि इसोरनि फिसा जिसु, जिसुआनो बिनि गोरबोनि बान्थाया। नायदो, बे बान्थाखौ बे गोरबोआव लादों, बे गोरबोआवनो लादों बियो बे बान्थाखौ। नायदो अनदायगाफोर, बे जादों माथ्र जिसुखौल' लादों बे नङा, जोंखौ अन्नायनि गेदेर बान्था। मारियामा जुदि बियो जिसुखौ लायामोनब्ला जोंबो दिनै मोनामोन जिसुखौ। बे बान्थाखौनो बे गिबियाव गोरबोआव लादों, जिसुखौ जेरै लादों आरो बे अन्नायनि बान्थासो अनदायगाफोर। दुइ নম্বराव दा इमाकुलेट कनसेपसन। दा इमाकुलेट कनसेपसननि दुइ নম্বराव बेनि ओंथिया जादों गोरबोनिफ्रायनो पाप गैयालासे मोननाय बान्था। बेनि ओंथिया, जोंथ' बेबायदि बान्थाखौ मोनाखै। गोरबोआव जोंहा पाप दंना गैया? जिउआव सोरबा पाप गैयै दं नामा? आखाइ देखानाय देनाय नोंसोरालाय रिसार्ट, जोंना पाप दंना गैया? हा, जों साफ्रोमबो पाप दंना गैया? दं दा? जोंनाव पाप दंना गैया? सोर सोरनाव पाप दं आखाइ देखाय। आंनि गिबि देखांग्रोबाय। जोंनाव साफ्रोमनावबो गोरबोनिफ्रायनो पाप दं। नाथाय आइ मारियामा दा इमाकुलेट कनसेपसन, गोरबोनिफ्रायनो पाप गैयालासे बे बान्थाखौ बियो गोरबोआवनो इसोरा मारियामखौ पाप गैयालासेनो दादों। जोबोर बोरजों आबुं जानाय आरो अन्नायनि बान्थाजों बेखौ बुंफबनायजों दादों। नाथाय बेसे गेदेर अन्नाय मोनदों बे मारियामा। बिनि बोरा आबुं, खंख्ला नङा। जोंनि बोराथ' खंख्ला, नोंनि आंनि बोरा खंख्ला। जेरै खंख्ला दैहुआ जेरै गाबो, जोंनि जिउआबो बेदिनो। अनदागाफोर, जाय मारियामनि जिउआ बोरजों आबुं जानाय आरो अन्नायजोंनो बुंफबनाय, जायनि बुङो दा इमाकुलेट कनसेपसन। तिन নম্বराव अनदागाफोर, रिडेमसन, सख' जानायनि बान्था। जाय बान्थाखौ अनदागाफोर, सख' जानाय बान्थाखौ बोरै मोनदों? आइ मारियामा जेरै फिसा जिसुखौ बेयो नाजावबाय, जिसुखौ नाजावबाय, गोरबोआव बेयो नाजावबाय आरो अन्धकापे पापनिफ्राय गनायनि थाखाय बे बिमाया जोंनो इसोरखौ बयनोबो होफैबाय, नोंनो, आंनो, बयनोबो, आंनोबो होबाय, नोंनोबो होफैबाय, बे बुहुमाव होफैबाय। अन्धगाफोर बे जादों, बेनो जादों, बे बान्थाखौ होफैदों। गावल' मोननानै बे बान्थाखौ लायाखै। सायख'जानाय बुहुमनि गासै सुबुं हारिफोरनि थाखाय बे सायख'जानाय बान्थाखौ नोंनो आंनो होफैदों। 3 নম্बराव आइ मारियामनि फिसा जिसु, जाय पापनिफ्राय गनायनि थाखाय बे बिमाया अन्धगाफोर जोंनो इसोरनि बे इसोरखौनो होफैबाय। आरो जायफ्रा बेखौ फोथायो, बे जोबनो गैयै गोथांखौ आरो बोरखौ मोननायनि थाखाय बेखौनो रिडेमसन, सायख'जानायनि बान्था। जों दिनै बे सायख'जानायनि बान्थाखौ मोननो बेसे गिदिर खाफाल। अन्धगाफोर 3 নম্बराव बेखौनो फोरमायदों। 4 নম্बराव आरो मा बान्था होबावदों मारियामनो इसोरा? अन्धगाफोर फेथ एन्ड अबिडियेन्स, अन्धगाफोर फोथायनाय आरो मानिनायनि बान्था। जाय फोथायनाय आरो बे मानिसुलि। जोंथ' फोथायो, नाथाय गाबोनो बावफिनो। नामाल' फोथायो जोङो, पापजोंनो बेखौ फोथायनायखौ जोङो आरोबाव सेफायफिनो। जोङो मानियो, नाथाय गाबोन बे मानिनाया बायफिनो। नाथाय आइ मारियामा जेरै फोथायनाय, बे फोथायैनो थैनायसिम मानिनाय, इसोरनि बाथ्राखौ मानिनाय थैनायसिम। अन्दागाफोर बेनिखायनो बे फेथ एन्ड अबिडियेन्स, फोथायनाय आरो मानिनायनि बे बान्थाया बेनाव दंमोन। मारियामा इसोरनि बाथ्राखौ फोथायदों आरो जेब्लायबो बे मानिबोदों। जों बहा मोनो बेनि फोथायनाय मानिनायखौ? लुकासनि 1 अध्याय 38फोराव जेरै बुंदों, जेब्ला गाब्रिएल आरफ बेखौ बुंफैयो, गासै मोजां रादाबखौ बेनो खोन्थाफैयो, नों सोरनि बिमा जागोन, नों बेखौ नाजावनांगोन। अब्ला बे जोबनांगौ बिमा बुंदों, "आं नाजावनो हाया, आं बेखौ मालाबाबो गनायनो हाया।" बे बाथ्रा बुङाखै, गोसो गोथारै बे बाथ्राखौ बुंदों, "दे, आङो फोरबुनि लिंजो, नोंनि बाथ्रा बादि जाथों।" जों बेबायदि बुंनो हादों दा बे, "दे आफा इसोर, आं नोंनि सासे लें, दे आफा इसोर, आं नोंनि सासे लेंजो," बिदि होननानै मारियाम बादि जोङो दिनै जिउ दानो हादों दा बे? जोंनाव माने इसोरनि बान्थायानो गैया, बोरानो गैया। बेनिफ्राय जों मिथिनो मोनो, बेनिखायनो जे फोरबुनि बाथ्राखौ, इसोरनि बाथ्राखौ बे गनायजोबदों, फोथायदों आरो बे मानिदों। बेनिखायनो बे फोथायनाय आरो मानिनायनि बेनाव गेदेर बान्था दङमोन। दिनै लुकासनि 1 38फोराव बुंदों, "दे, आं फोरबुनि लेंजो।" जोंबो दिनैनिफ्राय अन्दागाफोर इसोरनि बाथ्राखौ बे मारियाम बादि लानानै जोंबो दिनैनिफ्राय जोङो आवगायलांबाय थायोब्ला, बे मारियाम बादि जिउ दायोब्ला, "दे, आं फोरबुनि लें, फोरबुनि लेंजो, नोंनि मा बाथ्रा बादि, नोंनि थोननाय बादि आं जिउ दानोसै आफा इसोर" होननानै जों जिउ दायोब्ला जोंबो बै गेदेर बान्थाखौ मोनगोन। बे बान्था जादों सोरगो रायजोनि बान्था। आलेलुया, आलेलुया, आलेलुया। अन्दागाफोर अब्ला जोंबो माबोरै इसोरनि मोजां बान्थाखौ मोननो हागोन? जों गाव गावनि जिउखौ बिजिरदो। माबोरै सोरगो रायजोआव जोङो मोजां बान्थाफोरखौ मोननो हागोन? जों संसाराव थांनानै थानायाव इसोरनि मोजांथार हाबा मावनानै थैलांब्ला जों बै सोरगो रायजोआव मोजां बान्थाखौ जों सानसे मोनहैगोन। जों बयबो सानसे थैगोन। थैनाया जोंनि उन उन, बयनिबो उन उन फैगासिनो दङ, रावबो बारग'आ। थैनाया जोंनि उन उन, जोंनि खाथि खाथि, रावबो जों बेखौ बारग'नो हाया। नाथाय बे बारग'नो हायै बे थैनायनिफ्राय जों सानसे बै बिफानिफ्राय फैदों, सानसे बेहायनो थांफिनगोनब्ला बे हादराव बियो "दे, आं फोरबुनि लें, फोरबुनि लेंजो" बादि बेबायदि बाथ्रा आइ मारियामनि जिउ बादि जिउ जाना थाङोब्ला जोंबो सानसे बै सोरगो रायजोआव मोजां बान्था मोनहैगोन। जाय बिमा मारियामा, जाय इजराइलनि 12 फोलेरनि बिमा जानो हादों, 12 सेलाफोरनि बियो जेरै बिमा जानो हादों, जोंनि बिमा जानो हादों, बेबायदिनो बे किरिटिनि ओंथियानो जादों बै फोथायारि जाय इजराइलफोरनि 12 फोलेरनि बिमा, बेसे गिदिर अननायनि बिमा जानो हादों, जिसुनि बिमा, आरो बियो सोरगो रायजोआव समायना गिदिर बान्थाखौ मोनदों। जोंहाबो बे बान्थाखौ मोनथारगोन। बे बान्थाखौ जोङो दा बे संसाराव थांना थानायाव मोजां जिउ दानानै आवगायलांबाय थायोब्ला बे बान्थाखौ जों मोनथारगोन। अन्दागाफोर आलेलुया, आलेलुया।